हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय ब्लॉग गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर दा समा जाबाय मोनानि 3टानिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना आं ब्लग दिनै हांसोआ माइ जागासिनो दं नै अमा बांगन होदोंमोन लोगोफोर बिनि माइ आरोना बियो आधा मन लाबोदों नै माइआ बेखौ फोरानदों आधा मन लाबोदोंमोन माइखौ अमानि बांगननि माइ मोनबोदों आरो बेखौ फोराननाय जाबाय नै लोगोफोर इसेल'थार ओमफ्राय वाल गाथिगासिनो दं मिस्ट्रिफ्रा सक बेराव होदों आरो वाल गाथिगासिनो दं नै जाहांबाय कमप्लिट जाहांबाय बारि दंफांबो दंबावोसो वाल होगासिनो दं दिनै जोबसिगोन वाल होनाया गाथिगासिनो दं कमप्लिट हब आरो इतिया लिसु दंफांमोन बे दानफाय जाबाय नै लिसु दं जागा थैनि होख्लाय जाबाय जाबो दं बिजा दंबावो एसे ओमफ्राय होदों आरो सिदानो खुन्था बिनिफ्राय आरो बिनि थांगोन एसे सक बेरा नालाय बिनि थाखायनो दावराव जादों सक बेरा नालाय बारायनाय बादि नांदों आरोना हाखौ बिनि थाखाय दावराव जादों दहाय फुङाव मा बुंनो खोथाखौनो मिलाया आरोना गावजों गाव गावनिनो मानसि थेवबाबो बुजिया आरो बिनि थाखाय होबाय नै दंफांखौ दालायनांगौ न' खाथियाव लाखिजाया ओं जा गय थाइबाय मा जाखो एफा लुदों इथाया बेयाव जमा दिनदों नै माखासे इउज खालामबाय 2000 लाबोदोंमोन आरो इथाखौ ओमफ्राय दायो खिजानि 600 इउज खालामनाय जाबाय आरोना बिदिनो जागोन ओमफ्राय नै बिजा दं रड दिनदों आरो बिजा दं अन्थाइ बेबो XM लाबोदोंमोन ओमफ्राय बालाबो नांगौ जासिगोन एसेल'सै आरो खुन्थाया मोनसे साइडनि आरो खुन्था बेयो 1 2 3 4 5 6 7 8टा खुन्था रेडि हांसो जालायबायलाय सिमेन्टआ बेयाव दं 20 बस्ता लाबोनानै दिनदों 20 बस्ता सबसे खम दामि सिमेन्टखौ लाबोनानै दिनदों आरोना
नाखियो दे आरिनि बागानाव नायनो मानसिया मावगासिनो दं खामानि हाग्रा दांदों बरियानोना बागाना सबबो दं नै बाजै दं हिनजाव दं रानि फिसा दं आं दं जा दाउ दं दाउला दं सब दंजोबो आरो लोगोसे नै खारबाय दाउला दाउलिया नै नै आयौ मिमरां जाबाय मेथाइ जानानै नेमेंबां रानि नै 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 जानायलाय ए मिंबां जादों आङो ना आयौ जोबलाय जालौ मिंबां जादों मिंबां जाबाय आदैनि नै बागाना दुन्दिया बागान अलकबिबो दं ओमफ्राय लाइ र' लाफाथ' देखायखाबाय नुखादों बैयो बान्दा कबि ओमफ्राय जा दांगासिनो नै मालिका हाग्रा दांदों हाग्रा दांबाय खुरिसे आदैया गावनि बागानाव नै मा बुस्थु फान्थाव बिलाथि नै लाफाया देन्जार मोजां जाखादों ग्रोम ग्रोमनो नाय आदै इजा नायलाय खनसे नै लाफा गायदों लाफा बागानाव नै मालाय आरो इजा लाइ दं नै साइडआव खख्लाबसे लाइ ओमफ्राय दा इजा नै गायगासिनो दं बेयाव गायदों आरोना नै बिनिफ्राय बेखौ फुनानै बेयाव गायगासिनो दं आरो हान्दिखा नै बिराद ग्रोम जाखादों बरियानो जोंना मिस्ट्रिया लगायबाय नै हेड मिस्ट्रिया ना बेनो लास्ट आरो जोबसिगोन बे साइडना जोबसिगोन आरो जोबनाय पार्ट ओमफ्राय बेलेग साइडआव होलायसै आरो इजा मस्ला लागासिनो दं बोलो होथारदों होनबा ना दिनै फोजोबनो थाखाय आरो दा फिसा फाथो होनांसिगोन ना आङो बिसोरनो जोबसिगोन नालाय फारसे साइड थाल्ला जाबाय नालाय पार्टि फिसा नांगौनो आरो